dedeng, magwनि fita मोनजासिगोन लाजिनाय गैयै लाजियाखै नों? मालाया मागो दमासिनि फिथा देनाय मानाय लाहार फाहार खालामदों। बेहा बाग्रांगासिनो। आयौ माला बाग्राङाबालाय। रंजानाय बोथोराव रंजायाबा, जानाय बोथोराव जानो थाखाय रंजायाबा, बाजायाबा गाबनोसै आं लुखुर लुखुरनो। ओइ लाजि गैयै, मागोनि फिथा देनांगौआ बेहा मिथिं दावथिङावसो थांनानै आगोर मोना जादों। दिनै सोरहाबा मिथिं जादों बेवहायबो गुरब्ला, दिनै बैयाव माबा मोनसे जादों बेवहायबो गुरब्ला। मानो बिदि जाथारखो नोङो? न' मा दं मा गैया बेफोरखौ जेबो थाल लायै फिसाजोआसो हारसिंनो मावजोबनांगौ। फिसाजोआसो गासिखौबो मावजोबनांगौ। हा माथो जाखो? फिसाजोआ न'नि खामानि मावाबा सोरथो मावनो? आंबो गोदो नोंनि न'आव थाबा खामानि मावनाङोमोन माथो। फाला बदलसो दा। बिदि होननानै गासिबो खामानिखौ फिसाजोनि सायाव हगारजोबगोन। ओमफ्राय नोंहा उदां उदां बेरायबाय थानोसै। लाजिनाय गैयै। आंनाव लाजिनायबो दं। लोगोसे लाजिनायजोंलाय मा जानो? आंनि खामानियानो मिथिं दावथिङाव थांनायखाबा। देहाय थांबायदेलाय होथाय अन देनाया। लाजिनाय गैयै। गोदो सिख्लायावबो बिदिनोमोन, दाबो बिदिनो। माला सोलायगोन नों दावस्रि? माला सोलायगोन? गोदो नोङो आंखौ सिख्ला समाव माबायदि बुयोमोन गोसोआवसो दं आं। दाबो आंखौ रायफैयो आरो नोङो। गोदोबो सिख्ला समाव रायोमोन, दाबो हाबा जाखांनानैबो आंखौ रायफैबाय थायो। नोंनि आखलानो मोजां नङाबालाय रायखागोनथ' आरो। मावनोसै माथो खालामबावनो आरो। हामफैदोलाय, थांलाय आइ आंनो दै लायलाय। लाया थाम्फै फिसौ, दाबाखौ लायनानै लोंफैथों। बबेनि हौवा माथाथा बियो दाबो लाजिनाय गैयिया? फिसाजोखौ बाहायबाय थाग्रा। आंनि खामानियानो रिपर्टिं खालामनाय, बेरायनायबा बेरायनायजोंसो निउस मोनो दा आंलाय। बेनिफ्रायसो थाइसे थाइनै इनकाम खालामनो हायो दा। बेरायबायानो थागोन आं। गोदो सिख्ला समाव नों आंखौ बेरायनो होआमोन ना? नुबाय, दा हाबानि उनाव आं गोसोबायदि खामानि मावनो मोनदों। नै आं बेरायहैबावनोसै। नुबाय। जेबो नङा आबै, आं हारसिंनो मावजोबगोन। आइया बेफोरबायदिनोखा। माबा मोनसे जाबाथाय खामानि गारनानै थांखायो। मानसियानोथ' मानो बिदि जाथारखो बियो? देलाय माबायदि दाउदैखौ आंनि हौवानो हाबा होनो? रागा जोंबा आं नोंसोरखौसो गावजों गाव हाबा होलायगोन मिथिबाय? गावबुराजों अमा राजाजों। बबेनि आयेन कानुन गोदान दादोंहाय नोंसोरो? मिथियो गामिनि रुलफोरा बेलेग होननानै आंबो। बिदि होननानै फोरमान गैया मा गैया अमा राजानि बिनानावखौ आंनि हौवाजों हाबा होनो? नैबे हाबाखौ दसे नोंसोर बावथ'दों। गावजों गाव हाबा होलायजोबगोन आं मिथिबाय? आंलाय माथो खालामनो हाफां? गामिनि गावबुरा जेखौबो बिजिरनांगौ जायो। जेखौबो बिजिरनांगौ जायो बिदि होननानै सासे हाबा जानाय हौवानो सासे सिख्लाखौ बोरै हाबा होनो होननानै बुंखो? अमा राजाया बुंनो थिननायखायसो बुंदों। अमा राजाया थैनो खिन्थाबाबो थैगोन नामा नोङो? खोनासं गावबुरा, जोंबाय थानाय अराव घिउ होनानै दालाखा। नै बे हाफांनि हौवाखौ सोरनोबा होनो नाजानायखौ आं एसेबो मोजां मोनाखै। मागो दमासिनि थाखायसो सिरि दङ। आं जेबो दावराव दावसि खालामथ'वा होननानै। थेवबो नैथि जुदि बेफोरबायदि फौसौलिया बिजिरोना औवा गनखौ बबेथिं सोगोन बबेथिं बख'गोन तालखौनो मोननाय नङा। मिथिबाय? वाह मानिबालै हाफां वाह। नोंनि हौवाया आंनि बिनानावखौ खुदुमदों, बेखौ नों एसेबो देहायाव नाङाखै? मानो देहायाव नांनो? जेराव आंनि हौवाया खुदुमाखैनोबा? आरो जेनेबा खुदुमबायानो होमबानो हाबा होगोन नामा आङो? आं थांना थासान्दियाव बे नारजि बुदाङा आंनि अर्डार मोनागौमानि रावजोंबो रायलायनो मोना। आरो बिनि सायाव दावदैखौ हाबा खालामनाय। सि नोंसोरखौ अनखांखां मोननानै लाजिनोसो ओंखारबाय आं। मिथिबाय अमा राजा? आरो नोंहा बिनानाव दावदैखौ नेवलानोनो हाबा हो। नोंनि हौवाया आंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरनायखायसो बे मिथिंखौ लिंदोंमोनब्रा हाफां। आरो बे मिथिं लिंनायनिबो जाहोन दं। दिनै नोंनि बिनानावखौ खुदुमदों, गाबोन दस्रानि बिनानावखौ नङा होमबा? खोनासं अमा राजा, नोंबो आंनि बिनानावजों लाइन मारियो, नाथाय आं जेबोसो बुङाखै। मानो बुङाखै होननानै बुङोब्ला दहाय आंनि बिनानावा सासे सिख्ला। नोंजों फुस्लाय जानानै बेबो सम सम फाग्लि जायो। बेनिखायनो आं जेबो बुङाखै। अब्लाबो आंनि हौवानि खेथ्रआवबा आं जेबो बुङालासिनो थाया मिथिबाय? आरो दा बायदि आंनि बिनानाव दरजा गालिखौ नों हाबा खालामोबाबो बेवहायबो आं हेंथा होगोन। बेनिखायनो खोनासं, ओइबारनिफ्राय आंनि हौवानि मुङाव जानला मोनला मिथिं खालामोबा गामिखौनो सावजोबगोन आरो बे गामिनिफ्राय थांगोन जों मिथिबाय? नों मानो एसेबो बुजियाखैलै? आं बुजिबाय। नोंनो थाखा फैसा नांगौ ना? भिखारि एमएलए, नोंनि मोखाङावनो गारलाहैगोन आं। र' नारजि बुदां थुदो। बानलु बेदां जागोन दे। हिसाबाव नोंखौसो मिथिङाव गन्थं हानो हायोमोन आं। नाथाय आं नोंजों नों बायदि जाया। बेनिखायनो नोंखौ माबायदि खिथेर लानांगौ गासिखौबो मिथिजोबखायो। बेनो आंनि लास्ट वार्निं अमा राजा। आरोबाव जुदि नारजि बुदांखौ लानानै बायदिसिना बुङो, नोंसोरखौ रावखौबो गारा। नारजि बुदां थुदो। ओइ गावबुरा, नोंसोर मानो हाफांखौ जेबो बुङासै? मा बुंनोब्रा अमा राजा, बिसोरबो बिराद पावारफुल मानसि। बांद्राय जेबो खालामनो हाया जोंबो बिसोरखौ। खोथायाथ' नंगौआनो, जेबो फोरमानानो गैया नालाय। जों गुबुन नंखाय मानसिफोरखौसो नंखाय दावायाव
जोङो बिजिरनो हायो नाथाय नारजि बुदांमोन बायदिखौ जों माबोरै हानांगौ जाखो नोंथाङा एसे गुबुन मानसिखौ नोजोर होनांगौमोन जोंखौ निमाहा हो अमा राजा जों जेबो खालामनो हाया गामिनि प्रेसिडेन्ट गावबुराबाबो जोंनि आखायाव गैया नोंसोरो पावारफुल मानसिजों पावारफुल नांलायदो दे जों फिसा फिसा मानसिफोरा बेवहाय जेबो खामानि गैया आदा माथो जेबोखौनो जायासै मिथिङा दा मागोनि फिथा दे थां साला टाइम बरबाद एनार्जि बरबाद थांलाबायनानै उवाल गाहेनजोंनो खर'खौनो देख्रेबना लायनोसै आं जेबो जायासै नायग्रो लोगो नोंथांमोन दिनैनि माथोखौ नोंथांमोना बोरैबा खोनादों जानो हागौ नङा होमबा एसे बाहेरावसो दं आरो दिनै मागो दमासिनि नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोआबा खि जागै बेनिखायनो गुसुङैबाबो लाबोनाय जाबाय दे दावदै जेबो बुङा नों आंखौ दांदुला मानो जेबो होनाब्रा आंखौ जेबो बुङा होननानै बुंखाबायना मानो जेबो बुङाब्रा दिनै खुसिनि दिन नङाबा अमा बसानोखौ नारजि बुदांजोंसो हाबा नागिरदोंमोन माथो जाखो बेवहायलाय नोंनिलाय मा लस आंनि मा लस आं जे नोंखौ एसेबां मोजां मोनो दावदै नों मानो बुजिया नोंखौ बे जोनोमाव हाबा खालामगोन खि खालामगोन आं फैगोन जोनोमखौ मा जायो मिथिया बे जोनोमाव नोंखौ नांथारगौ आंनो दावदै दावदै मा जाखो माबार देदो अनफोरा आं नै दिनै लाफा खारै गोथाव संनो नागिरदों लाफा खारैजों जोंखौ बुरखायनो हालै नोंलाय जेब्लाबो लाफा खारैखौ संखायो आंहालाय गोथावसो मोनोलै दावदै फिथाखौ दिनै नोंसो सावनांगौ दे आं फिथा सावनोबो रोङा जानोबो रोङा रोङासो जागोन जानोखौ बावलाय माथो रोंखायो नोंलाय आं जानोबो रोङा सावनोबो रोङा आं मिथियाबो दे बांद्राय बुंबाय थानाङा अनखौल' मोजाङै देनानै हो दा सावगोन आं रोंगौ आं थावनि फिथा एन्थाब फिथा सिथाव फिथा सिबिं लारु गासिखौबो रोंजोबगौ दे गासिबो नों सावलाय आं सावलाय सावबानो जाबाय आरो गाबोन फुङावनो सान ओंखारैनि सिगां दुगैनांगौ नोंसोर नङाबा मा जायो गोदोनिफ्रायनो नेम खान्थि दंखायो जोंहा बर'फोरा मागोनि सानसे सिगां सेंग्राफ्रा खाना जायो मोनायाव बेनि उनावहाय फुङावनो बेलागुरखौ सावो दुगैयो फिथा जायो गेदेर उन्दैफोरखौ मान होयो खुलुमो बिदिनो बेनि न'आव थांनानै फिथा सौराय जालायो आरो गाबोनबो नोंसोरबो फुङावनो सिखारनानै दाउखा सिखारै समावनो दुगैनांगौ आंलाय माथो थाब सिखारखायो नोंखौ होनाखै आबा गुबुन दाउखाखौसो होनदों दाउसिन दाउला सिखारैनि समावनो फुङावनो दुगैनांगौ होमबाना मोजां जायोनो दिनफोरा आरो फैगोन जोनोमाव मोसौ जोनोम जायानो मागोआ फुङाव थाब दुगैयाबाथाय फैनाय समाव फैनाय उजिबाथाय मोसौ जायो होननानै बुङो बेनिखायनो फुङावनो सिखारजोब गासैबो आरो सिखाराबाबो गथारा फोजागोन आं दै गुसु लखबनानैबाबो खोनाबाय आं हले दुगैया एफा गुसुआव आंबो दुगैयालाय मा दुगैया बेलाय मानि दुगैया मोनफ्रोमबो खान्थिफोरखौनो मानियाबा उन जोलैफोरालाय मा सोलोंगोन आं लेखा रोङि मानसिफोरासो बेफोरखौ एसे मोनथिबावो नोंसोर गोरोंफोरा दिनै दुगैया गाबोन दुगैया नोंसोर दुगैयैखौ नुनानै नोंसोरनि उननि गथ'फ्राबो दुगैनाय नङा गाबोन फुङावनो सिखारजोबनानै दुगैथाराबा गवा नोंसोरो गवा जागोन दुगैगोन आरो नोंसोरालाय बेलागुरखौलाय मानोथो खालामाखै दाबो सेंग्राफोर जमा लोगो नांनानै खाना जाहैदो दा फुङावनो बेलागुरा सावदो बेफोरखौबो आंसो खोन्थानांगौ एमाव राजा ओरैनोल' लेखा रोंगौ नोंसोरो जेबो नेमखान्थि मिथिया आं लेखा गोरों जानायमोनब्ला गावनि हारिखौ प्रसार खालामबाय थागौमोन आं माब्रै मा खालामनांगौ बुंबाय थागौमोन रोङिखायसो नोमाया जेननानै दं नोंना टिउसन मास्टारालाय सोलोंगासिनो आरो नोमाया लेखा रोंबाथाय दुनियाखौनो जागोन बाजै आं सालिनो रोंला गवा गासिबो मावजोब दिनै बे अफ्रि रानियाबो बिबै मोनाव थांनो दाबो मोनफैला बेखौबो फिथा सावनो लगायगोन आं दिनै फिथाखौथ' दा हराव सावथ'ला फुङाव सावनो होनोसै आं गाबोन बेखौ जायखिजाया फुङावनो सिखारजोबनांगौ नोंसोरो नङाबा दै गुसु सारलायजोबगोन आं हले ओरैनो होनाखै आरो नोमफाया गैया आदा मिथिंखौ जेननानै लाजिनानै बहाबा थ्रोब हाबनानै थाहैबाय मानोथो जानला माला मिथिं खुंबाय बायो बेलाय जावलियानो जायलै मा गोसोखांथाय बोरायनो हामगौ नोमफाखौ बिदि बुंनो अन देनाया मानो सिरि जल्दि दे दुब दाब होनलायनाय माबार दे आरो आं होनखाबाय फुङाव गासिबो सिखारजोबनांगौ बेनिखायनो थाब बिसनाया बाहैदो आरो मबाइलफोर नायनाया दोनथ' दिनै फुंनि 4टायावनो सिखारजोबनांगौ नोंसोर हायोबाथ' दैमायावसो दुगैहैबावनांगौमोन मिथिबाय नांगौबा दै गुदुंजोंनो दुगै थेवबो गाबोन फुङाव सिखारथारनांगौ नङाबा मोनफ्लांगोनसो नोंसोर आंजों मा एसे मोजां नुदों दिनै लागाव हांग्रोमोनदि लागाव जेबो लागावा नोंबो दिनै फिथा देनांगौ मानि थाखायब्ला मानि थाखाय आं आंनि खर'खौसो देख्रेबना लानो फैदों मानो देख्रेबलाबायनांगौ जाखो
बेफोरखौ रायखांबाय थानांला रंजानाय समाव जानाय लोंनाय समाव थ' लोगोफोर बेनो जाहैबाय मागोनि स्पेसियेल भिडिअ जोंहा बिराद मोजां खालामनो गोनांमोन नाथाय मा बुंबावनो मोनसे खामानिनि थाखाय गुबुन जायगायावसो दंफैयो बेनिखायनो हायाबाबो नोंथांमोननि सेराव मागोनि थाखाय लानानै फैनाय जाबाय नङाबा खालि खालि जागोन होननानै बेनिखायनो जोङो मोजाङै डायलग होनो हायासै मोजाङै मागोनि सोमोन्दै बेखेवनानै बानायनो हायासै नुबायना आंनि रावावबो बेनिखायनो नोंथांमोना मागोनि दमासिनि गोजोन गाहाम हामलायनायखौ लाहरदो आरो फिथाफोर दङब्ला फाथायहरदो गुवाहाटीनि एड्रेसखौ होनानै होगोन बेनि उनावहाय मागो दमासिनि गासैबो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम साफ्रोम बर' माहारिनिसिम दुलाराय बर' माहारिनिसिम जासिहरनाय थाबाय बयबो गोथाव गोथाव फिथा सावदो जादो लोंदो आरो अमा राजाखौबो गोसोखांनानै एसे गग्ल' गाग्लाब होदो आरोना बुजिखाबाय दा माखौ होनदों जियानो जादोला मागो दमासिनि फिन खेबसेबो गाहाम हामलायनायखौ जासिनायजों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय हेपि दमासि गासैनिसिमबो मिथिबायना रायजोफोर मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिनायजों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों